खुलुमबाय लोगोफोर आंना दिनै जानायाव दङ बानलु न'नि थायनाय जा गोलाव लाखाबाय नै ओमफ्राय फाथो दोलोजों नाथुरजों ओमफ्राय बियो अमा बेदर खाजि एवनाय लोगोफोर ओमफ्राय होमबा लोगोफोर आं ओंखामखौ जानोसै दे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांदो ओमफ्राय बयबो लाइक खालामनानै होलांदो लोगोफोर दे बिदिब्ला आङो गोथावनो जानोसै बानलुखौ दिनै सिफ्लेया अरसगोनसो हाथारला आं लुगैनायानो जानो जा गोबावनिफ्रायनो लुगैनानै दङ जानो बेबायदि दिनै मोनजाबाय नायलाय लिमोनस्रो बेसरनि खारैजों जा गोथाव संदों आं अमा बेदर 자 बेदर जाबाय आं दिनै ओंखामबो जागासिनो आं बरिया गोथाव बैसागु जायै जायै बेबायदि ओंख्रिबो एसे जाहोहोलांबाय एकदम फाथो दोलो गोखानो ओमफ्राय अमाया खाजि एवनाय जाहैबाय आरो मेजेम आरो आं जानो हामारलै बेदर आं दाख्लै टाइमाव जानो हाथारलामोन ओमफ्राय नै दा थिगसे जानो हाग्रा जालायबाय बेबो अमा हारा 아니 참패야 막 이런 거면 되고 진짜 비디오 라벨 있잖아요. 거기 비디오 자는 건 지내시면 돼요. 또 배치 안 해야 kumba 배치니 가지 오네 그 자는 하거나 막 그래. 왜 풀어 잡여? 말한 거 뭐 그시 자는 하고. 아, 비디오 자는 맞아는 거 많지.
दाल मेजेम जाखांलायबाय बिब' सनाया लोगोफोर बायथ' दे बयखौबो